tukwa jing na de gele su dei ne hama le ơi bro bro ish ơi मोजां मोनदों मा दै गेलेनानै बा जि आराम गेलेगासिनो दै सालाय माय दै हरलाय मा दै हरलाय दै हर Dehorlay dehor rendu semaya दै होदों आंनो नै dehor boleh mai deh dehor boleh mai deh मा दे dehor boleh जाबाय जाबाय आरो गेलेबावगोन नों गस्ला हगारबाय आरो दैया आखायाव फिसिनानै इस मा bro oleh मा दे हर आंनोबो ओइ नै गेलेगोन गाखोआ इयाव गाखोआ मा गाखोआ गोलैगोन गाखोआ वा आबाय ज' नों गाखो ओइ जिरायना होदो मायदे Oh, nung jokhabai. Namai hai lai de. Mai, iting. Iting shu. Nia iting. Nui. Mai. Dai bibar kha deng. Bibar kha mai bibar ke.